जों गामियाव मेगन नायग्रा डाक्टार फैदों आरो ना आसाफोर लाबोदों खोमा ना आब' ओमफ्राय इखौनो नायनो थांफानोसै आंबो आब'आ नायजायोनो आरो ना मेगन इना एसे नुवा जादों नालाय ओमफ्राय इखौ नायजानो थांनो आरो ना नै ओरैजाय नै फिथा गुदुं गुदुं सावदों नै बेखौ नायगासिनो मा ओंख्रि जानाय होनलाय इखो मा ओंख्रि जानाय होनलाय मा ओंख्रि जानो होनलाय $32 कारेन्ट बिल आता है ये देखो नारेंखल बिगुरखौ हासिब जिरना लानोसैलाय आङो